gaiste. Tay jere khapsai to pani to. Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन खां बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय जाबाय। स' लोगोफोर आं दा दं फैयो न'आव जोंनि गामियाव माने लक्षी पुजा जायो नालाय जिहेतु बिराद गोदोरहै बेयाव माने दिनै पुजा होयो आरो गामिनि गासैबो पुजा होयो। थ' बेयावनो आं खुलुमनो थाखाय थांगासिनो। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था जोंहानि बाजै आरो आं खुलुमनो थांगोन आरो ना जों फुल रेडि खालामना लाखाबाय दा थांबाय थानोसै। माखौ थिखाखो सबसे थाखाय Oh, koran ini gitu dah. Koran si guys, men koran bola betul ni. Isur nama mama apa? So लोगोफोर जों फाइनाली मोनफैबाय पुजायावहाय लक्षी मन्दिराव दा जोङो हाबलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मानसि Seda. Salah betul. Sirkani ko sudah kena cakap apa? Video ko apa nak ni? Macam dia Lक्षी मंदिर पूजा ni kini lakse. Oh, thal lakse. Sang badi ko ram faida nahi guys, sang badi. Faida dah bermana mana, ekha galau lagi na. Guys, man mama kamera ko nak bola lah, sah super ke. Ini berapa sudah dia? Saya siap berpandar nan. God masih Zai fayनो गोसो गाबोनहाय आब'नि ब्लगखौ फुङावनो नायनानै फैनो हागोन गाबोनहाय बे फुजाया दङ गाबोन सानडे ओमफ्राय मानडेआवबो दङ लास्टआव फैनो हागोन जाय फैनो गोसो बे बोसोराव जोबोर गिदिरै खालामदों आरोना जायफोरनि मानसिफोर गाइस मोनसे हाबनो हायाखै दालागि दै दे गोसो रायजानाय मारै नांगौ सिगां उन्दैया लांबाय थादों जोंखौ सिगां फैयाखैना जों हाबनो हायाखै Pasnya जेराव मोनहैखौ पात्ता गैया आरोना उननिफोरा डेन्जार नारबाय थायो बिनिखायनो हाबनो हायाथ' ओरैबायदि मानसिखा नै नोंथांमोना नायनो हागोन उनथिंबो सिगांथिंबो दायसो इदि गथ'फोराबो जि खुलुमनो फैदों लक्षी देबिखौ इसोरनोबो लक्षी देबि आरो थ' सोर मा मिनिबाय थादों जां ini hak okarbaik. Aku baru ya. Power. Pakai Salman ka guys deh. Jadi kapsai depan itu. Danger manse, लोगोफोर खस्थ' खुलुमखांबाय दा याव मोननै जायगा दङ आरोना मोननै जायगायाव खुलुमनांगौ मोनसे जायगायाव जोङो खुलुमखांबाय आरो दा मोनसे जायगायाव खुलुमगोन स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर नायनो लुबैयोबा बे मन्दिरा जाबाय भेरगाव दङ आरोना टंलानि खाथि भेरगाव टंला खैराबारिनि खाथि भेरगाव उदबारि होननाय गामियाव दङ बे जोंनि गामि आरोना आंनि ब्लगाव नोंथांमोना नुगोन आरो फैनो हागोन आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मानसि फैदों ओमफ्राय सेंग्राफोराबो दा बिराद फट' थिखांगासिनो आरोना मबाइलाव बेबायदि बिराद मोजां नांगौ फुर्ति नांबाय लक्षी देबिखौ प्रे खालामनानै बिराद मोजां नांबाय नोंसोर गाहाय ओरैबायदि मोजां नांजायो ओरैबायदि स्रां फिल बरिया नांदों गावखौनो आं पुरा बुंनो हाया आरोना दा भिडिअआव नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना पुरा निउज चेनेलनि मानसिफोराबो फैलायलायदों आरोना निउज खालामनो थाखाय जोंनि गामिनि ओरैबायदि गामियाथ' फिसाखा
आरो बांद्राय बेबायदि मानसिबो गैया एसे टेलेन्टेड मानसिबो गैया होमबाबो इमान बरिया भ्लगिं खालाम इमान बरिया मन्दिरखौ बानायनो हादो इमान बरिया मन्दिरखौ साजायनो हादो बहुत गौरबनि बाथ्रा आरो लोगोफोर ना मा होनो नाथाय जायगाखौ मोना जोंनि बे एरियायाव रावबो बेबायदि मन्दिर दालागि बानायनो हायाखै आरो ना लक्ष्मी मन्दिर स' बिदिब्ला जोङो आरो नेक्स्ट मोनसेयाव हाय आरो तो हे करूंगे अरे तो हे करूंगे तू तो हे ना करा थोड़ा सा ए लागले पूजा करिया जे भगवान আজি दिबासों इमान खस्थ' स' गाइस जों दा खुलुमखांबाय फुलजोब्बाय आरोना जोंना खुलुमनाया जा जों न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय आरो मोसानो दंबावो ओमफ्राय मोसानोबो फैनांगौ ओरैबायदि मानसिनि दाबो जोबाखै मेन मन्दिराव नायनो हागोन दाबो जोबाखै এইটা আমার কিবা মদাহি এইটা আমার বই আমি ইমান কথা পাতি থাকো না তার হাইটো কিন্তু বিরাট ধুনীয়া আছে আপোনালোকে ওয়াও যি ধুনীয়া খেসাৰি বনাইছে দাদাহঁতে ক'ৰ পৰা আহিছে দাদা ধুনীয়াকে কৈ দিয়কচোন তোৰ পৰা আহিছা এয়া কি ধুনীয়াকে কিবা খিচাৰি বনাইছে কি কি দিছা আলু আছে কবি আছে তাৰপাছত পটল আছে আৰু আৰু মূলা দিছা ফুলকবি আছে মূলা আছে খাব ইচ্ছা লাগি গ'ল মোৰ গম পাই শুনি কেনে लोगोफोर जोंनि गामियाव बेबायदि फुजा होनानै मानसिफोरा प्रसाद बायदि जायो आरो ना नै खिसिरिखौ इदि बानायो आरो बाहेरनिफ्राय मानसि लाबोदो ओरैबायदि टेस्टि गोथाव बानायखादो नै दा रानसिगोन आरो इयाव इसोरो ओइबे दादा मुकुट दादायबे हा मुकुट दादायखि हायनि मुकुट दादायबे सेग्रासो दै सोरबाफोर सिख्लाफोर फसायोबा এইয়া দাদাই আৰু সারি দাদা একবার এইটো আমাৰ দাদা হয় ইয়াত ধুনীয়াকে কিবা কৰি আছে চাফা কৰি আছে নে দাদা बेरेस गामिनि सेंग्रा जायोनि এইটো ইনে খাই পাছা আৰু মৰাহিটো এইখিনি আৰু ইয়া এতিয়া নামতি কিটাক ধুনীয়াকে দিব इसोरखौ তোৰ কি নাম গাব আহিছা নেকি হা इसोरबो नाम गाहनि फायदो नै इसोरबो लोगोफोर इसोरबो खिसारि जागोन आरो दा खिसारि खाबो नेকি खिसारि खाबो खिसारि खाय किना हागा हबो आरो काली पूजा सबाय बानुबि मिनिए मक पापन दिसि रे पापन दिसि ओंखाम जानोसै दा जोङो ओंखाम जानो जबाय ना सिमा मेहन पुदि কি খবর করে আছো ভালে টেস্টি খালি খাসুন বার टेस्टिnya puja मोनबाथाय satu kami nanti selap जागौमोन tahu betul जानो मोजां जानाया जागासिनो दङ